Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police ni गोबां नोंथांमोना comments खालामदों request खालामदों जे female and male candidates नि cut off बेसेबां थांथावना गोदान रिलियाव बेनो जाबाय 2134 vacancies दानि सोलिबाय थानाय present नि cut off बेसेबां थांथावना दा बेयाव जास्ट आं नोंथांमोना सिगांनिखौ लानानै compare खालामनानै expected cut off दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना एसे आइडिया मोननो हायो मानोना vacancy जोबोर खम दा सिगांनि vacancy 6000 नि बारामोन दानिया बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव लोगोफोर 40% दं होनजायो 50% बो गैया जुदि 50% दङबा बेयाव 3000 जानांगौमोन नाथाय नोंथांमोना मिथिखागौ बेयाव जोबोर खम vacancy दङ बेनिफ्राय नोंथांमोना एनालाइज खालामनो हागोन जे काट अफ बेसेबां थांथावना आरो नोंथाङा बेसेबां मोनदों नाथाय बेयाव सोनारगोन नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि vacanciesनि सायाव दा बेखायनो जों नायग्रोनांगोन माखासे vacanciesखौ बेनिफ्राय जों काट अफ जों दिहुननो हायो दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो आंनि चेनेलाव बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव दा बेखायनो आं फैबाय नोंथांमोनखौ लानानै बेनो जाबाय अफिशियेल वेबसाइटआव दा अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट आपडेट दासिम फैनाया जाबाय 9 मार्चनि बेनो जाबाय माजुलि डिस्ट्रिक्ट दायो बिथांमोननि रिलिया स्टार्ट जाफिनसिगोन दा मानोना गेप्स थादोंमोन माखासे इलेक्सन थाखाय दा बेखौ दोनथ'नानै जोंहा भेकेन्सिया बेसेबां दङमोन जों बेखौ नायफिनमारनोसै बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांथावना बेनि सायाव जों डिसकास खालामगोन हौवाफोर हिनजावफोर जों गासैखौबो सावरायगोन बेयाव आरो बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा रिलि होखांबाय बेसेबां मार्क्स मोनदों थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय बेयावनो नोंथांमोना कमेन्ट्स खालामलायनानै सोर बेसेबां मोनदों गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिनो हागोन दा बेखायनो जों बे नटिसआव नायनोसै फैदो बेसेबां दङ जोंहा नटिफिकेसनावहाय जोंहा बेसेबां भेकेन्सिस दंमोन डिस्ट्रिक्ट वाइसआव जों बेखौ नायफिननांगोन अब्लासो नोंथांमोना एसे डिटेल्स नोंथांमोना क्लियार जागोन दा नायदो लोगोफोर बेयाव यूबी लेभेलाव दङ भेकेन्सिया अनलि 705 भेकेन्सिस दङ बेनि गेजेराव आरो वमेनफ्रा दङ 30% रिजार्भेसन दङ बेनिफ्राय 10% जायफ्रा ईडब्ल्यूएस निफ्राय फैनाय बिथांमोना बेयाव रिजार्भेसन दङ थ' बेनिफ्राय एसटिफिया 10% थागोन बेनिफ्राय एबियाव दङ 1429 भेकेन्सिस दङ जेरावनोखि गासैबो सेम प्रसेस दं बेयाव बेनिफ्राय दानिया जोंहा आरोबाव माखासे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दंबावो नै बिनि सायावबो नोंथांमोना मोनगोन आरो एक्सट्रा काट अफ सोलिगोन बेयाव दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दंना गैया होननानै फाइनालि बेयाव दङ नोंथांमोनाबो आरोबाव मोनबावगोन बेयाव मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया बेयावबो एसे डिफारेन्स थांगोन काट अफ जेराव 60 थांदोंबा 59 58 बेबादि थांनायनि चान्सआ दङ दा बेखौ दोनथ'नानै जों बाक्सायाव नायोबा बेयाव भेकेन्सिया दङ यूबी लेभेलाव दा यूबी लेभेलाव नायोबा बाक्सायाव 17 दङ बेनि गेजेराव हिनजावफोरबो थागोन दा नायदो अब्ला लोगोफोर बाक्सायाव अनलि 17 थानाय लोगो लोगो काट अफ बेसेबां थांथावना नोंथांमोना मिथिगोन थ' बेनिफ्राय जरहाट दङ 17 बेयावबो बेनिफ्राय चिरांखौ नायोबा थ' चिराङाव दङ अनलि 9 दङ बेनिफ्राय जोङो हमना ला क'क्राझारखौ नायनोसै दा जोङो क'क्राझारखौ नायनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव जोबोर खम क'क्राझारावबो दा क'क्राझाराव अनलि 15 दङ बेनिफ्राय अदालगुरि नायोबा अनलि 15 दङ दा नायदो लोगोफोर जोंनि अनलि बिटसारखौ बेयाव आं फार्स्टआव मेनसन खालामग्रोबाय जे जोंनि बिटसार लेभेलाव एसटिफ्रा जोबोर बारा दङ थ' बेखायनो बेयाव काट अफआ हाई लेभेलाव थांगोन बेनो जाबाय यूबी लेभेलाव अके दा जोङो सिगांनि प्रेफारेन्सखौ लायोबा सिगांनि जों कम्पेयार खालामबा जोंहा यूबी लेभेलाव थांदोंमोन बिटसार लेभेलाव 31 प्लास थांखादोंमोन लोगोफोर 31 प्लास जेनेरेलाव बे यूबी लेभेलाव अके एचएस पासफोरा थ' बेनिफ्राय दानिया जोबोर खम भेकेन्सिया बेखायनो जोङो 40 नि गेजेराव नोंथांमोना 40 नि गेजेराव बेसेबां मोननांगोन 32 निफ्राय 34 हालागै थांनायनि चान्सआ दङ लोगोफोर बेनो जाबाय दानि यूबी लेभेलाव दा आं खमखौनो बुंदों सिगाङावनो जोंहा 32 गाहाम थांखादोंमोन मोनखादोंमोन नालाय बेखायनो 32 निफ्राय 34 नि गेजेराव कमन जाना दङ आरो जुदि बोरैबा जायोबा लोगोफोर 33 निफ्राय हमना ला 35 नि गेजेराव थांनायनि चान्सआ दङ जोंनि बिटसार लेभेलाव मानोना जोंनि बिटसार लेभेलाव एसटिफिया बारा हौवाफोरा मेल केन्डिडेटआ थ' बेनिफ्राय हिनजावफोर होनाय लोगो लोगो जोंहा थांदोंमोन यूबी लेभेलाव थ' जोंहा यूबी लेभेलाव थांदोंमोन हिनजावफ्रा सिगाङावनो जोंहा 29 एबा 30 गाहाम थांखादोंमोन थ' बेखायनो नोंथांमोनाबो हिनजावफोरनाबो थांगोन एबार 31 निफ्राय 32 नि गेजेराव थांनायनि चान्सआ दङ यूबी लेभेलाव मानोना जोङो सिगांनिखौ कम्पेयार खालामनासो बुंदों मानोना बे पस्टआ जोबोर खम थ' बेनिफ्राय बाखि अल डिस्ट्रिक्ट उइदाउट बिटिआरनि थाखाय जोंहा चान्स दङ माखासे भेकेन्सि लाइभ भेकेन्सि जेरै जोंहा भेकेन्सि हमना ला दा बेयाव जोङो नायोबा जों माखासे डिस्ट्रिक्ट नायनोसै बेनो जाबाय सनितपुराव दङ 18 दङ
तो 18 होनाय लोगो लोगो बेयाव जोंहा 10% आव थायो नालाय पस्टआ जोबोद खम दं इस्टिफियानो दा बेखायनो नोंथांमोननियाबो 30 प्लासआ थांखागोन हमना ला 32 निफ्राय 34 नि गेजेराव थांनायनि चान्सआ दङ दा जों UB लेभेलखौ डाइरेक्ट जों अल डिस्ट्रिक्ट मेनसन खालामबा जोंनिया नोंथांमोननिया कमनआ जाबाय 33 निफ्राय 35 नि गेजेराव मोननाय जानांगोन 40 नि गेजेराव अब्लासो नोंथांमोना चान्सआ बारा थागोन बिनिफ्राय हिनजावफोरा 30 निफ्राय नोंथांमोनाबो 32 नि गेजेराव मोननाय जानांगोन अब्ला बांसिन चान्सआ थागोन तो बे क्लियर जाबाय लोगोफोर एक्सपेक्टेड काट अफ नाथाय बिनि सायावबो सोनारगोन जे मोना काट अफआ बारा थांगोन आरो तो बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय जों दायो AB लेभेलाव नायगोन अके AB लेभेलाव तो जों AB लेभेलाव नायोबा जों नैबे नुनो मोनदों AB लेभेलाव दङ बाक्सायाव 35 तो बाक्सायाव दङ बेयाव नै 35 दङ AB लेभेलाव बेवहाय दङ बारा दङ भेकेन्सिसआ बाक्सायाव दङ बेनिफ्राय जों हमना ला जोङो चिरांखौ नायबावोबा जों मोनगोन चिराङाव दङ 18 दङ बेयाव 18 आनो बेनिफ्राय जोङो हमना ला क'क्राझार नायोबा क'क्राझाराव 31 दङ मोजां भेकेन्सि दङ दा जोङो बेखौ नायनानै आरो जों फिन खनसेबाव जों उदालगुरिखौ नायनोसै उदालगुरियाव 31 दङ स' 31 दङ होननाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बे जाबाय AB लेभेलाव तो बेनिफ्राय UBआ थांबाय जोंहा 30 तो जोंहा UBआ थांखाबाय बेनिफ्राय जोङो हमना ला दायो ABखौ सावरायनोसै तो ABआव जोंहा मोनदों जोंहा माखासे सिनाप दङमोन ना तो जोंहा 60 नि जादोंमोन तो 60 नि जादोंमोन ABआव दा बेयाव गासैबो अल डिस्ट्रिक्ट बेयाव मेनसन खालामबाय खनसेनो दा जोङो 60 नि गेजेराव मेक्सिमाम लंजामा एक्सेलेन्ट लादों बेनिफ्राय सिनाबावबो एक्सेलेन्ट लादों होननानै कमेन्ट्स खालामदों आरो नुनो मोनदों बेयाव जोङो नायोबा दानिया जोङो हाइस्ट रानिंआव मोनदों 13 एबा 14 दा बेखौ लाना जों प्लास खालामबा 2020 जोंहा 40 जाबाय प्लास जोंहा 13 खौ लाबाय 53 दा जोंनि कमन काटअफआ थांना दङ 53 आव जेनेरेलाव दा नोंथांमोना जायफ्रा 50 प्लास मोनदों हमना ला 50 प्लास दा जायफ्रा 50 प्लास मोननाय दङ नोंथांमोना एसे चान्स दङ आरो जायफ्रा 50 नि गाहायाव दङ बांद्राय चान्स गैया मानोना दानि काटअफआ हाई लेभेलाव थांगोन मानोना आं बुंगासिनो लोगोफोर कम्पेयार खालामदों सिगांनि भेकेन्सिखौ लानानै दानि भेकेन्सिखौ लानानै मानोना दानि भेकेन्सिया जोबोद खम बेनिफ्राय जायफ्रा जोंहा 52 53 54 मोननाय दङ स' नोंथांमोना बांसिन चान्स थागोन AB लेभेलाव बे जाबाय हौवाफोर तो बेनिफ्राय हिनजावफ्रा एसे खम थांखायो नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया हिनजावफ्रा एसे खम थाङो हौवाफोरनि खम थांखायो दा फिमेलनि टटेल मार्क्सआ नोंथांमोना नायदो दा फिजिकेलाव जोंहा दङ अनलि 40 दङ फिजिकेलाव हिनजावफ्रा अनलि 40 बेनि गेजेराव थांगोन थ' नोंथांमोना काटअफआ बिदिनो 30 प्लास थांखागोन थ' 30 प्लासआ बांसिन चान्स दङ बेनिफ्राय हौवाफोरा बेयाव माखासे बारा दङ गासै 60 दङ फिजिकेलाव बेखायनो जोंहा 50 प्लास थांनायनि चान्सआ दंखाथारो दा नोंथांमोना एसे आइडिया मोनखाबाय जानांगौ बेनिफ्राय फाइनाल काटअफ बेसेबां थांथावना एग्जामखौ लानानै बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ होगोन बेखायनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन भिजिट खालामनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदिनो आपडेट मोनबाय थानो आरो बेनिफ्राय आसाम पुलिस कामान्ड' रेलिनि जेबो आपडेट गैथ'वा दा आसा खालामनो हायो जों लास्ट उइकआव मार्चनि होननानै दा मा जायो लोगोफोर नेक्स्टआव मा आपडेट फैयो नोंथांमोननो थाबैनो होनाय जागोन आरो बेनिफ्राय लास्टआव AB UB कनस्टेबलनि रिजाल्टआ मानो दासिमबो ओंखाराखै जाहोना जाबाय माखासे प्रसेसआ सोलिदों जानांगौ बेखायनो होथ'वाखै आरो जेब्ला रिजाल्ट फैगोन आपडेट माबा मोनसे नटिस फैयोबा आं नोंथांमोननो थाबैनो होनाय जागोन दा बेखायनो लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय थ' नोंथांमोना जायफ्रा काटअफ गोरोबदों थ' नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आसा खालामो मोजां मोनोबा शेयारबो खालामगोन